बर'नि सेंट्रल कमिटीनि वाइस प्रेसिडेंट डा कृष्णकांत आनिदारानो बो बुजाखाथु थाइब्रेना आंबो नुखा बो बुजाखा और सोमा सोशल मीडिया थ्रू और बो हॉस्पिटल स्टेटमेंट रमने आंबो नुखा और बेदन रखजा बो ताउ साका या मास्टरमाइंड खलाइबै त्रिपुरायाव थानि बर'क बनम बुरफु हाय सायदे बाबो मास्टरमाइंड खलाइबो बुराव हनै फल्स एलिगेशन जे स्टेटमेंट रमनी अबर किन्तु ठीक नों मास्टरमाइंड बर'नाय रखनै साव सबाबुखा नों बन प्रुफ मारनाय मिले अब तो असय नों त्रिपुरायाव थानो भेरि चसाया नों जदि प्रमाण साक्षी सबूत सहकारे नों त्रिपुरायाव थाबु हुंखाके नों प्रमाण रदि किन्तु असय सिंसिनि बरंन चिनि ताखो डा कृष्णकांत न चिनि त्रिपुरायाव था कर्मी रक बुयु हुनै अवसं गसिना गया बवनो प्रमाण नै खुनुदि चिनि युथ बयां थांबा आफा जों चिनि सांबाय चिनि पार्टी सांबाय जत बेस्ट चिनि युथ और चिनि युथ थाङै चिनि कर्मी रक थांबना बुय दं हांखाके ब प्रमाण सहकारे रहबै जोंनो फाफा के सालांथों जोंनो रय फाइलांथों चिनि कर्मीनो सबा बेनि सामथांगनि पर ओ चिनि पार्टीनि कर्मी फानो सोंबनो बथुर शास्ति रवानि बचिनि दायित्व ताको